दाख्लैसो सान सिगां नोंथांखौहाय नुनो मोन्दों मोनसे गादां मुंनि दामजु दिहुनदों नोंथाङा। बेखौ माबोरै गोसोखांनानै माबायदियै बेखौ दिहुननो हाखो नोंथाङा? थारमाने गुबुन गुबुन जोंनि बर'नि हारिमुनि सायाव खामानि मावनायजों लोगोसे माने जा हायै खामानिखौ मावो। थांनानै थासान्दियाव बाहायनो इन्टारेस्ट दं जाहैबाय नालाय, बिदिनो खननाय मोसानाय दामनाय देनाय बा इन्सट्रुमेन्टफोर बानायनाय, जेरै खाम सिफुं सेरजा बेफोरखौ खालामनाय जायो। गंगोना जाबस्रिं जथाफोरखौबो बानायनायनि हाबाफारि लादों। दा जाय मोननाय लोगो लोगो जथाखौबो बानायनाय जादों, दा बानायनांगौ जादों आरोखि। दाख्लै माने दिल्ली सेन्ट्रेलनिफ्राय माखासे केमेरामेन फैदोंमोन। दा बेवहाय बिथांमोनहा फुरा बोरै बानायो बेखौ बिथांमोनहा माने लाइभ माने बानायनानै दिन्थिनाय बे माखासे भिजुवेल लानो थाखाय फैदोंमोन आरोखि। दा बेवहाय हथात खरि फैनाय हिसाबै माने सिफुंखौ फल'ना हरबाय, ओमफ्राय माने थरखाखौ दाननानै हरबाय आरोखि। दा बिथांमोनहा हर्नबिलनि सिगां सिगां खेबसे फैबावगोन। दा ओमफ्राय खामखौ बोरै बानायो, बेनिफ्राय बिदिनो सेरजाखौ बोरै बानायो, एकदम थुमनानै दामजाजासिम आरोखि। ओमफ्राय जथाखौ बोरै बानायो बेखौ बिथांमोना लाइभ माने डकुमेन्ट हिसाबै खेबहैगोन आरोखि। ओंखायनो जाय टेक मोननायाव बिराद गोरलै, खिन्थु बेखौ दा उनावहाय बिनि रिपर्ट हरनांगौआसो, बेखौ प्रेक्टिकेल बानायनानै बिथांमोननि सिगाङाव मेगनाव दिन्थिहरनांगौआसो बिराद माने गोब्राब बाथ्रा जानानै फैदों आरोखि। जाय माने जाय टेक मोननायनि आन्दोआव बिराद रिक्सनि गेजेरजोंसो बेखौ जाहोनो हानाय जादों आरोखि। गुबुन गुबुन जाय टेकआ दिन्थिनो गोरलै, खिन्थु इन्सट्रुमेन्ट बानायनाय, बर'नि दोरोङारि इन्सट्रुमेन्ट बानायनायनि जाय टेकआ खिन्थु गोरलै बाथ्रा नङा आरोखि। दा बाहायबो लेभेलिंनि खोथा फैयो। मोजां गाबाबा बाहायबो दाय, बिदि आरोखि। दा बिदिनो गोसोखांनानै नैबे माने जेनेबा मा होनो गादां आरोखि, बेखौ बानायनाय जाहैबाय। माने औवा गिदिरखौ मोनामोन नालाय, आगोलाव बानायनो सानदोंमोन आं, औवा मोनैनि थाखाय माने बानायनो हानाय जायाखै आरोखि। बे जेनोखि माने हर्नबिल फेस्टिभेलनि सिगां डिसेम्बर नभेम्बरनि गेजेराव बिथांमोना खेबफैगोन। दा बिनि थाखाय आं बे बेलगुरि, जोंनि रामफल आनसलिकनि सिङाव थानाय बेलगुरि गामिनिफ्राय मोनसे औवा गिदिर गिदिर नुनानै बेखौनो गंगोना दाननो होननानै लाबोनाय जादोंमोन आरो थनै। दा दानबायबो बानायबायबो। दा उनावहाय माखासे फर' आग्लायनायखौ बिदि बानायथारसां बेखौ गारजानाय नंला होननानै बानायदोंमोन आरोखि। बानायनायाव खिन्थु जाबायबो आरोखि। दा जानायाव बाहाय फुरा माने बिनि साउन्डआ बिराद मोजां सुइट ओंखारदों। आरो बिनि फिंगारिं जेनाखि लेभेल आरोखि, बे लेभेलाबो एकुरेट दङ आरोखि। दा बिनि कुवालिटिखौ नायनानै बे मोनसे जोंनि बर'नि दामजु हिसाबै जों बेखौ माने गनायनानै लानो हायो होननानै आं सानदों आरोखि। दा बिनि मुंखौबो डाइरेक्ट गादां दोनखादों। जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबाङानो जों मिथिनो मोनै बेफोरबायदि औवानि दामजु बानायदों आरोखि। दा बिथांमोननि बानायनाया बेसेबां कुवालिटि जादों जायाखै आं मिथिया। आरो बेयो कमप्लिटलि माने सेरजा बायदि बिनि केरेक्टारा, खिन्थु बेखौ जों सेरजा होनजाया। खारन गुबुनफोरा माने औवानि सेरजा बानायदों, खिन्थु आं औवानि सेरजा बानायाखै। आं औवानि मोनसे बर'नि दामजु गादांसो बानायदों आरोखि, गादां। दा ओंखायनो बे गादां नामनि इन्सट्रुमेन्ट बानायनायाव बुंनो थाङोब्ला दिनै आं बेखौ फोसावदों आरोखि। दा दामनाय नायदों, आं एसे दामनायनोसै नामा? टिउनिं खालामाखै दां?
आरोखि माने टिउना मालाय फेना हरनाय नालाय बारा एडजास्ट जाया जादों आरोखि जाय हक रायजो राजाया जुदि बे जिनिसखौ बाहायहैयोबा फिउचाराव बे गादां मुंखौनो जाहाथे दोनो आं बेखौ खावलायबाय आरोखि